बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बरफुख्रि गेजेर फरायसालियाव दिनै बड'लेण्ड आइडलनि अडिशन लानाय हाबाफारिया जायो। बे अडिशन लानाय हाबाफारिनि गेजेरजों दानि जाखांफुनाय लाइमोनफोरनिफ्राय मोजां मेथाइ खनगिरि ओंखारगोनखौ मिजिं खालामदों अडिशननि सायख'गिरि बिथांमोनहा। बे अडिशन लानाय हाबाफारियाव सायख'गिरि महरै बाहागो लायो बयजोंबो सिनायजानाय मेथाइ खनगिरि फुंजा मुसाहारियाबो। नैबे समाव जोंहा बिश्वनाथ आरो लखिमपुर बे जिल्ला मोननैजों जयै दिनै बड'लेण्ड आइडल सिजन 2 नि अडिशन हाबाफारिया जागासिनो दङ, दासिम जागासिनो दङ, फैगासिनो दङ, लागासिनो दङ। दा बिनि गेजेरावनो गोजोननाय मोन्दों गोसोखौ जे जोंनि गेजेराव जे गोबां मोजां मोजां गथ'फोर खननो हाउस थानाय, गोसो थानाय बिथांमोना दिनै फैनानै बेयाव बाहागो लाफैदों। दिनै नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जाहाथे बिथांमोनहा फैगौ समफोराव नैबेनि जोहैनो मोजां प्लेटफर्म मोनो बेखौ जों आसा खालामदों। आसा खालामो बिनिफ्रायबो जोङो बे हालामनिफ्राय बा बिश्वनाथ जिल्लानिफ्राय रोंखा राखा गथ'फोर एबा रोजाबगिरि बिथांमोनखौ जोङो मोननो हागोन होननानै मिजिंथिदों। बेजों लोगोसे जोङो दाब दाब जिल्लायावहाय जों अडिशनफोरखौ लालांगोन आरो मैयानिफ्राय जागायदों जोंनि अडिशना। धेमाजियाव सिमेन्ट सापरियाव लादोंमोन मैयायो। दा बिदिनो गाबोन जों सनितपुराव राङापारायावहाय लादों। बेवहाय जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै जायफोरहा रोंगौथि दङ मेथाइ खननायनि सायाव बिथांमोना जाहाथे गावनि रोंगौथिखौ देखायनो थाखाय जोंनि बे अडिशनावहाय बयबो बाहागो लाफैयो बेखौ खावलायहरो। आरो जों सानो जोंनि बड'लेण्ड आइडलनि जिथु मट' बे जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि रायजो राजाफोरनि गेजेराव जाफोर मेथाइ रोजाबनाय सुबुंफोर दङ बा रोजाबनो गोसो गुदुं बिथांमोन दङ, बिथांमोननि गेजेरनिफ्राय जोङो रोंखा राखा माने मेथाइ रोजाबनायाव गुन गोनां सासे सुबुंखौ जोङो सायख'नानै जोंनि रायजोफोरनि गेजेरावहाय जोङो जोंनिनो हाथरखि अलंबार महरै सायख'नानै लाबोनो हागोन बा जोंनि नैबे लेभेलनिफ्राय गोजौ लेभेलसिम दैथायहरनो जों खाबुखौ मोनगोन होननानै जोङो बेखिनि हाबाफारिखौ जोंनि गेजेरावहाय जागायनाय जादों बा लाबोनाय जादों। आसा थियो जोंनि नैबे हाबाफारियावहाय रायजो राजाफोरनिफ्राय लानानै जायफोर गेदेमा सुबुंफोर दङ बिथांमोननि मददथिखौ मोनगोन होननानै जों आसा फारिदों। बड'लेण्ड आइडलनि अडिशनाव बाहागो लाग्रा जाखांफुनाय मिजिं गोनां लाइमोनफोरा बाहागो लानानै गोजोननाय फोरमायनानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। जितु बड'लेण्ड आइडलनि जि अडिशन, बे अडिशनावहाय बाहागो लानानै नोंथाङा माबायदि मोनदों? गोजोननाय मोन्दों। जोंनि गहपुराव माने दिनैसिम बिदि फैफेरा, स' बिदि फैनायखाय जोंनि थाखाय मोजां मोनसे खाबु। बेनिखायनो गिबि खाबु, बिनि थाखायनो मोजां मोन्दों होनानै अडिशन। ए गुजरने वाली हवा जरा मेरे दोस्तों मेरे दिलरुबा मेरे माँ को मेरा प्याम दे उसे जाके तू ये प्याम दे। जयश्री बसुमतारी। गामिनि? गामिया सनापुर। दिनैनि बे बड'लेण्ड आइडलनि जि अडिशन, बे अडिशनाव बाहागो लानानै माबायदि मोनदों? जोबोद मोजां मोन्दों गोसोखौ। बारनों अरननि बार, बारनों अरननि बार, हायला हुयला मोसानानों आंनि बिखाजों नों बारलां, जौमोननि अरखौ नों सुग्लायहोलां। एबार फार्स्ट टाइम, बेनिफ्राय बेयाव आरो सेलेक्टबो जाबाय, स' गोजोननाय मोन्दों आरोना। गिबियाव मोजां मोननाय बिखायाव लानानै आखाइ फुवारनानै दङ आं नेनानै नोंनि थाखाय, नोंनि थाखाय।